हेल' एभ्रिवान, खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो दिनैहाय जोङो दायो भट होनो थांनो नागिरदों। ओमफ्रायो ब्लगखौ आङो आथा ससे मोनफैनानैसो लाबाय आरो न'निफ्रायनो लायासै। मोनफैखाबायानो जोङो ससे थांबावबानो मोनसिगोन। ओमफ्रायो भटआ जाहैबाय जोंनिया हासबेन्डनि गामियाव आरोना, हासबेन्डमोननि जायगायावसो। ओमफ्रायो हासबेन्डआ माबे स्कुलाव फरायदोंमोन उन्दैयावहा बेखौबो नुनो मोनगोन नोंथांमोना, नायलांफाबाय थादो जोंजों लोगोसे। ओमफ्राय सान्दुङा जा गोसाखामोन आरो एसे सानजौफु थिर जाबायमोन नालाय, जों सानजौफुआवसो फैदों नालाय, ओंखायनो माने बिराद सान्दुं गोसामोन। ओमफ्राय दसे थाथ'बाय जोङो लामायाव। ओमफ्राय दायो थांनोसै, लोगोसेनो नोंथांमोनाबो नायलांबाय थादो हासबेन्डआ उन्दैयावहा मा स्कुलाव फरायदोंमोन नोंथांमोना नुनो मोनगोन। बेयावहानो भट होनो थांगासिनो दायो। स' थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि, नायलांबाय थादो नोंथांमोना। थौदो थांनोसै दायो। ओमफ्रायो होना फैनोसै, सान्दुङाबो जा गोसाखा, गोलोमजोब्बाय जोङो, स्कुटिजोंसो फैदों लासै लासैनो। ओमफ्रायो जानो हागौ नोंथांमोनाबो नोंथांमोननि भेलुएबोल भटखौ होनानै फैबाय। ओमफ्रायो जोंहासो एसे लेट जाबाय, अब्लाबो होनानै फैनोसै। गावबागाव मोजां मोननाय बिजाथिनो होनानै फैनोसै, नङा होमब्ला? जायखौ मोजां मोनो बयहाबो राइट्स दं जिहेतु। थ' जोंबो थांनोसै, थांनानै होना फैनोसै। ओमफ्राय लोगोसेनो आं दानिबो बुंखांखाबाय आरो बुंबावनोसै, उन्दैयावहा हासबेन्ड फरायनाय स्कुलावनो होगोन आरोना भटखौ। थ' नायलांबाय थादो नोंथांमोना बयबो। लामाया जा मोजांखानो, एकदमबारे गोथांनो जि मोजांखा, खायमानो जि मोजां मोनलायो बिदि जायगा मोनबाथाय। माने हासबेन्डमोननि गामि मोनां मोनाङाव बिदि मोनो आरो, जि मोजांखा गोथांनो खायमानो। दायो नै भट होनाय जायगायावहा मोनफैबाय। ओमफ्रायो भटखौबो होखांबाय। ओमफ्राय नैबे स्कुलावहानो जादों भटआ। ओमफ्रायो नैबे स्कुलावहानो आंना गोदो हासबेन्डआ फरायोमोन उन्दैयावहा, बेनिफ्राय बिनि उनावसो जाला कलेजाव फरायदोंमोन आरोना कलेजखौ। ओमफ्रायो दिनैहाय नैबे ससे ब्लगखौ आंना हासबेन्डआसो लादोंमोन आरोना। ओमफ्राय हासबेन्डनि उन्दैनि लोगोफोरखौबो नायदो नोंथांमोनहा, नै बिथांमोनानो गोदो हासबेन्डनि उन्दैनि लोगोफोरा। ओमफ्राय हासबेन्डखौ जा खानाय गोमोन नुदों दिनै सान्दुं गोसाजों। बिदिनो मुराव लोगो मोनबाय लोगोफोरखौ। ब्लग बानायदों। आंना बोराया दिनै गावनि लोगोफोरखौ लोगो मोनजोबनानै जा मोजां मोनदोंनो, जा गोजोननाय मोनदोंनो आंनो बुंगासिनो। ओमफ्रायो उन्दैयावहा बिराद लोगोमोन नालाय, ओमफ्राय दायोथ' गावबा गाव हाबा जाजोब्बाय, संसार दाजोब्बाय, बयबो गावबा गाव न'खर दानायावहा बेस्थ', लोगो हमलायबाय थानो मोनला। ओमफ्राय दिनै गोबावजों लोगो मोननानै बिराद मोजां मोनदों जाहैबाय आंना बोराया। ओमफ्राय बेखौनो आंनो लामा लामा बुंलांगासिनो। ओमफ्राय जोङो न'आवहाबो एसे गोबाव जाबाय, मा बाबामोनजों दसे रायज्लायबाय। ओमफ्राय आङो हारसिंमोन नालाय, हासबेन्डआथ' लोगोफोरजों बेरायहैबाय। ओमफ्राय आङो न'आवहा ब्लगखौ लानो मोनदिया, बेनि थाखाय नोंथांमोना आंखौ गाज्रि मोननो नाङा। मानो होनना बुङोब्ला केमेरा हमना होग्राबो रावबो गैया जाहैबाय ना, हासबेन्डआथ' मालाय लोगोफोरजों बेरायहैबाय, गोबावजों लोगो मोननाय मालाय। ओंखायनो आङो आरो जों गोबावजोंसो थांदों नालाय, मागोआवहासो थांनायमोन। ओमफ्राय नै दिनै थांबाय भट नालाय। ओमफ्रायो मा बाबामोनजों दसे मोजां गाज्रि रायलायनायावनो गोबाव जाबाय। ओमफ्रायो ब्लग लानोबो रावबो गैला, बिनिखायनो ब्लग लानाय जायासै। आरो बोरैबा मोनोना गोबावजों थांनानै बिदि बोरै मामा बाबामोनजों ब्लग लानो। ओमफ्राय उनावहा आङो मोजां सम लानानै नोंथांमोननो ब्लग बानायनानै दिन्थिगोन। नोंथांमोना दिनैहाय आंखौ गाज्रि मोननो नांला। ओमफ्राय नै दायो जोङो दानि मोननाय लामाखौ मोनफिनबाय, दायो जों थांगासिनो। दिनैहाय जोङो बोराय बुरै सानैबो बिराद बेरायबाय, आलासिफोरनाव बयनावबो हाबलाजोब्बाय जोङो दिनैहाय। ओमफ्रायो मोनानिसैबो थांबाय थानोसै जोङो। नै दायो जोङो मोनफैबाय भट होनानै न'आवहा मोनफैबाय। ओमफ्रायो नोंथांमोनाबो बयबो गावबा गावनि बेसेन गोसा भटखौ होनानै फैबानो जाबाय, मोजाङै मोजां ना। जायखौ मोजां मोनो नोंथांमोनाबो गावबा गाव राइट्स दङ नालाय, होना फैबानो जाबाय। ओमफ्राय जोंहाबो होना फैबाय। होनाय नङानिखौ नायनो नै इना जा गेदेरखा। स' दिनैनि ब्लगा बेखिनियानो, बाय बाय।